आंना मुङा मनकावारि आङो डिभिडेन्ड सिम्प'जियामआव बिजाथि महरै गसंनो मोनदों देरहासार जानो हाबाय जोबोद गोजोननाय मोनदों गोसोआव माने गोबाव समनिफ्रायनो जोङो नाजाबोबाय थानाय दा बिदि जोङो हेपि मोमेन्ट जेनेबा गोजोननाय मोनदों आरो गोसोआव आङो एज ए ससियेल सार्भिस सेक्रेटारि पस्टआवहाय ओंखारदोंमोन जाहाथे आङो दायो बेयावहाय आंनि इउनिभारसिटिनि जायफोर लोगोफोर आरो आंनि आदा आब'मोननि अननायजों सापर्टजों आं देरहासारनो हाबाय बिनि थाखाय आङो आंनि टिम प्रस्पेरिटिखौ गिबियावनो आंनिफ्राय गोजोननाय बावनो सानहरदों आरो नोंथांमोननिसिमबो जोंनिसिम फैनानैहाय जोंनि खौरां लाबोनायनि थाखाय नोंथांमोनखौबो जोङो गिबियावनो गोजोननायखौ बावहरनाय थाबाय थेंक इउ आङो 900 सामथिं डिफारेन्सआ आंनाव 300 प्लास 300 आंनि एगेन्स्टआवहाय टेन्डि ब्रह्ममोन औ आङो देरहागोन होननानै मिजिंथिनाय दंखायोमोन मानो होनोब्ला आंहा इउनिभारसिटिनि डेभेलपमेन्टनि थाखाय माखासे खामानिफोर मावनो लानाय दंमोन सिगांनिफ्रायनो जाहाथे आंनि लोगोफोराबो आंखौ मिथियो आं सिगांनिफ्रायनो एक्टिभ होननानै बिनिखायनो आंखौ लोगोफोरा सापर्ट खालामनानै दिनै देरहासार होदों बेनिखायनो आङो बयखौबो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि आंनि लोगोफोर आरो आंनि आब' आरो आदामोनखौहाय साबायखर बावनो सानो गोजोन्थों जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै देरहासार जानो हाबाय मा फोरमायगोन गिबियाव आङो आंनि सापर्टार्सफोर आरो जायफ्रा आंनि थाखाय दिन रात खस्थ' खालामदों बिथांमोनखौ आं गिबियाव हामबाय होनो सानो आरो जोंनि सुपार सिनियर्सफोर बिथांमोनखौबो आं हामबाय होनो बिथांमोना आंनो बहुत मोजां एडभाइस होबाय आरो जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटि एबसु इउनिटखौबो आंनो बे अपरचुनिटि आरो आंनो बे चान्सखौ होनायनि थाखाय आं जोबोर हामबाय होनो आरो फैगौ दिनफोराव जिमानबो स्टुडेन्टसफोरनि इस्युसफोर थागोन प्रब्लेमफोर थागोन रावखौबो गोजौ गाहाय नायालासिनो आं खामानि मावलांगोन आरो आं जोबनायाव जोंनि बिटिआरनि प्रमद बर' चिफखौबो आं हामबाय होनो आरो फैगौ समफोराव आङो गभर्नमेन्टजों लोगो नांनानै आङो जिमानबो इउनिभारसिटिनि इस्युफोर दं डेभेलपमेन्टनि खामानि दं बेफोरखौ आङो मावलांगोन रोजा साबायखर आरो आङो बे देरहासारनायखौ आंनि होननानै साना बियो बयबो इउनिभारसिटिनि स्टुडेन्टनि देरहासारनाय हामबायसै इउनिभारसिटियाव गुबुन पार्टि बाहागो जानानै बेखौ नोंथाङा खौसेथि लानायनि बेलायाव मा खालामदों गिबियावनो आङो जोंनि जायफ्रा अपोनेन्टमोन बिथांमोनखौबो आङो हामबाय होनो बिथांमोनाबो बांद्राय भटजों जेनाखै बिथांमोनाबो बहुत खस्थ' खालामदोंमोन बिथांमोनखौबो आं लिंहरगोन आरो ज' खामानि मावलांगोन जेननाय देरहानाय गैया बेवहाय मानो होनबा जोङो स्टुडेन्टसनि खामानिनि थाखाय मावनो फैदों आरो फैगोन दिनावहाय जोङो ज' बयबो लोगो लांनानै बिसिबाङानो जा अपोनेन्ट जा आरो जोंनि देरहानाय जा जोङो ज' खामानि मावलांगोन हामबायसै आङो 850 प्लास डिफारेन्सआ आंना 150 प्लासआव सरि आंना बेनेसेट बरगयारि आरो आं इक'नमिक्स डिपार्टमेन्टनि थार्ड सेमिस्टाराव फरायगासिनो दङ आङो निसिमा चिरांनि प्रेसिडेन्ट पस्टआव नोंथाङा देरहासार जानो हाबाय माबायदि मोनदों गोसोखौ आं बहुत मोजां मोनदों आंखौ दिनै बे अपरचुनिटिखौ होबाय प्रेसिडेन्टआव गेलेनो थाखाय ओमफ्राय बिसोरनि अननायावनो बिसोरनि सापर्ट खालामनायावनो आं दिनै बे पस्टखौ देरहानो हादों ओमफ्राय आं बयखौबो बहुत थेंक इउ होयो जे बिसोरो जोंजों अरायसम दंमोन ओमफ्राय बिसोरनि अननायनि थाखायनो जों दिनै बे एज ए टिम प्रस्पेरिटि जों गासिबो देरहानो हादों आं बेखौनो बुंबाय बेसेबांखिनि भट लानानै फारागथिया बेसेबां आंना 700 प्लासमोन ओमफ्राय डिफारेन्सआ बिदिनो 80-90 बिदिमोन माबायदि खामानि मावनो गोसो जायो आंनि खामानिफोरखौ डेडिकेटेडलि हल हार्टेडलि अनेस्टलि खामानिखौ मावगोन जोंनि इउनिभारसिटिखौ जौगाहोनो थाखाय ओमफ्राय जोंनि ससाइटिखौ जौगाहोनो थाखाय बबेनिफ्राय आं बाक्सानि बाक्सा सालबारि आंनि मुङा दिपांकर बसुमतारी माबायाव आंना फार्स्टआव दाख्लैनि नमिनेसन होनायाव देरहाखादों आंना माने आंनि अपेनिङा आं खनसेसो उइनार जाहैखादों आं दाख्लैनिया माने होदोंमोन बिसोरबो अपेनेन्ट पार्टिया होदोंमोन बिसोरना रिजेक्ट जाना फैदों बा आङो दा फार्स्टआव देरहाखानाय बायदिनो जाहैबाय दा देरहाबाय दिनै अलरेडि जों आंनि टिमखौ देरहाजोबनानै मोजां मोनदों गोसोआव माने गोबां समनिफ्रायनो जों खस्थ' खालामबाय बिराद गोबाव साननानै जाबाय दा 10 सानानो जाहैबाय जों गोबाव खालामनाया जों ज' टिमै जेरै जोंनो क'क्राझारनि आबसुआ सापर्ट खालामदों जेरै सेन्ट्रेल आबसुआ जोंखौ सापर्ट खालामदों बिदिनो गासैबो जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बर' फरायसाफ्रा जोंखौ हेफाजाब होदों बेनि थाखाय आं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ आं होयो गिबियावनो बयनिसिमबो गाहाम बावहरबाय आंनि मुङा अनुप बसुमतारी आङो भाइस प्रेसिडेन्ट पस्टआव देरहानो हादों
आं गिबि गिबियावनो बयखौबो जोंनि जायफोर जोंखौ सापर्ट खालामदों आरो जोंनि सिनियर आदामोन जायफोर जोंखौ फैनानै गोबां साजेसन होनानै जोंखौ दिनै बे लेभेलसिम थिखोना हरदों बिथांमोनखौ आं गिबियावनो साबायखर बावगोन आं गिबियावनो फोरमायगोन दि आं जोबोर मोजां मोनदों देरहानानै आरो आंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि इउनिट एफसिखौबो रोजा साबायखर बावनो सानदों जायफोर बिथांमोना जोंखौ सान हर खामानि मावनानै जोंखौ दिनै देरहानाय लामासिम लाबोना होफैदों आरो फैबाय थानाय इयुन दिनफोराव जोङो ज' खौसे बेबायदिनो खामानि मावलांनायखौ आं आसा खालामो